上这个。하지한테 조심 그래 마크다. 하지한테 조심 그래 마크. Kus-kusnya juga 1 টাকা yo 1 টাকা বড় বিনা বড় বিনা আমার বললো না আমরা তো थोड़ा oh Terus mulai Balik nih, belakang main kamu lagi. Ayo deh. Video kamu lagi. Oi, gua harus masuk saya. Sini boleh. Am juga nak bidang dia. Nice. 2 step. 2 step. 2. Once you pasti itu sudah naik, hah? Sama kan? Udah bisa deh. Kamu kenapa aku?
Gue hangan hala. Masing lawan mau jaga. बावनासार हायथा थाग्रायाव थांगासिनो जोङो फैद' बे खनायावनो बावनासार हायथा थायो होनदों नामा थ'द' 원래 앞집이 되면 너무 잘났지. बांसिन मानसिफ्रानो फैया बेयाव ओरै बे माबायावल' मेनावल' गाखोना थाङो आइदे
नै आरो बे गाखोलांबावनांगौसो ना हा आंहा बे उनाव होनलाय बे गाहायाव नङा गोजौआवसो ना दाना गोजौआव थांबाय गैला बेयाव ए गैया गैया थांनाय बोसोराव गोजौआवसो बावनासान मानसिया मा गाहायावसो थायोमोन ना आगोलाव दा गोजौआवसो थाबावबाय जायगा सोलायबाय गोजानसिनाव थाखा नामाखै बेयावनो खालि आगोलाव नै मोनफैबाय जायगाखौ मालाय सेरेन्जों हाबजायो मालाय सेरेन्जों हाबजायो मालाय ओरै थांना सोर गाखोनासो लाबोनांगौ फैद' माजों गयो लांथांसो लादों आं ए बेन्दोंसो हाग्रायाव दं बेसेसो माबासो